Hi guys, गिबियाव नोंथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमहरनाय आरो जासिहरनाय थालायबाय। ओमफ्राय चेनेलफोराव सोरबाफोर गोदानबा प्लिज साबस्क्राइब खालामनानै गालांलायदो। ओमफ्राय नै लोगोफोर दिनैनि ब्लग भिडिअआ बेरेफुंजा थासुमलि रुनायजों साहाजों बैसासेनि थुलुंसि साहाजों माने स्रायनो बरायहरनाय थाबाय आरोना बेरेफुंजानि। ओमफ्राय नै दासो मोखां सुदों आरोना, दासो सिखारदोंबा मानसियानो, फिसाजोआबो दासो सुबाय। ओमफ्राय दा लोंनोसै आरोना, ओरैबायदि जानोसै माने बेरेफुंजानि। ओमफ्राय आंहाथ' एसे एटेक जायो नालाय, ओमफ्राय एटेक जाबाबो जानोसै। बै दाखालि जानानै एकदमबारे खवाखौ गोबाफिनजोबदों आरोना, माने जानोनो हायाखै होनबाबो माने दिनै जानोसै आरोना। हासुनो बावदो दे। ओमफ्राय ओंखामबो संहोलांबाय दं आङो, ओमफ्राय दा जालांबाय थानोसै। ओमफ्राय मा ब्लग भिडिअ देखायलांनो हायो नोंथांमोना नायलांबाय थादो आरोना। थौदो बिदिबा भिडिअखौ स्टार्ट। माबायदि मोनखो फुंनि साहा लोंनानै? बरिया। ओमफ्राय गोजांना जानो हागोन हाया? है माबोरै जादो? किल'बेसे थांगोन बेखौ जाबा? किल'गोन ना मागोन, बाराद्राय मोनब्रेबाय। मानो? बाराद्राय जादों, आं खनब्रै रुहोबायना। आं गोथावसो मोनो। गोथावसो मोनो? दे बिदिबा जाबाय थानोसै ना, गोथावनो। बेबो गेससो बरिया डाबल प्लास जादो नै आंजो। आइदै एसे हेल्प खालामाबालाय बोरैथो थाब मोनजानो ओंखाम ओंख्रि। हागासिनो आरो नै, न'निनो लकेल ना, मुलि होनाय नङा, लकेल फ्रेस। थाब हादोसो, फिसाजो स्कुल थांनो जासिगोन। दारियानो जाबस्रों कालार बोनाय बायदि नोंनि दारिया मालायबा। नोंसो मिथिगौ। मानो जाबस्रों? बै जोनोम मोनसेयाव नोङो मुसलमानमोन खोमा, ओंखायनो बिदि। ओमफ्राय नै अरानो माथो गोमोरजोबनासो दं आंना, ओंख्रिनि अरानो। फिसाजोआ स्कुल थांनांगौ, नै लाइ रुबाय आरोना आङो। खिन्थु लाइखौ गोलावसो रुदो आङो। बिदिनो जा, एसे गोदान मडेल स्टाइल। ओमफ्राय गोखै होफाबा बिराद गोथाव जागौमोन। उखुन्दैसो मोनामलायलांनाय बे अरानो नै बोरैबा जाबाय। र' सुनि दे आङो। अरखियानो दंखायो नै, बिनोसो जोंनो बालायलायो आरो, ओरैबायदि खाटारनाक बुस्थु। ओइ थुला थुलि साबलांगोन। ओमफ्राय दा संबाय थानोसै आरोना। मालाय मोनजाग्रोबाय नै, आंहा लास्टाव जानोसै आरोना। बिसोरखौ जाग्रोहोबाय आङो। फिसाजोआ स्कुलाव थांनो देरि जाबाय दे, सना जादों। ओमफ्राय ओंख्रिदो जा होनदो नै लाइ रुनायदो बिनदोनो जाबाय। बिस्रा मोनजाबाय, आंहा मोनजाथ'वाखै दे। फिसाजोखौ दोनहैखांनासो आं जानोसै। ओमफ्राय नै फारसेजों भाजिखौबो गोब्राब आंजों मोननो। ओमफ्राय दा एसे एवफिनबाय आङो, एवथ्रमनानै होफिनबाय आरोना। ओमफ्राय नै गाइखेरबो फुदुंगासिनो, जाबाय गाइखेराबो। बन्द' खालामबाय खामानियानो लोगोफोर, होंगो दोंगो आयै हाबाब, खामानियानो जोबाबो जोबा, लेले लुलु हिनजाव मानसिनिबाथाय। एसे एवथ्रमबाय थानोसै आङो। ओमफ्राय गोथांखौनो जाबाय। माबायदि मोननाय गोथांखौ होजानानै? गोथाङैसो जाखायो दे। फ्रेसदिनखौबो ओरैनोसो अरस'ना जायो, कुन्दुलिखौबो ओरैनोसो अरस'ना जायो। दे मामि जादो, आं रेडि खालामबाय आरो। हे सर रागाया मानो रागा जोंदो? ओंखाम संना जानाय नङा आंजों। साम' लादाय बायदि जालायदों मेगनफोरा। आंखौलाय सोर साफायगोन? नों आंखौ साफायानोबा, ओंखायनो नोंखौनो साफायबाय आरो आङो। सेलफि लाबा मोजां नुवा, उनजोंसो मोजां नुयो। ओंखायनो उनजोंसो लादों आरो आंखौबो लायैनि, गावसोरखौल' लानायनि। आंखौल' लायो लैथारदो इदिनो जोंहा बोराया। ओमफ्राय ओंखायनो आंखौबो लाबाय आरो। आंखौ गावहा भिडिअखौनो खालामाबा हमानोबा, ओमफ्रायनो आं हारसिं हमना लायो आरो। ओमफ्राय थौदो फिसाजोखौ देलायहोनोसै। जाखांबाय बिथाङा देम मालाय। गुरजिनो जानो हाया गारा ओंखामखौ लानानै। गुरजि जायो गुरजिया, मोखांखौ नुवाखै। गरसे लागासिनो दं। मोखांखौ नुवाखै? फाग्ला हरै लाबोयोसै। गुरजिजिखौ माबायदि होनो? ओरैनो गुरजिजि होनो दा। बे गुरजिजि नामा नुवाखै? बालाव साइस। ओंखामखौनो जानो हालानो लोगोफोरा। बेदर गैयाना, बेदर थाबासो जानो हायो। बेदर गैयाबा जानो हाया। मिथिया, आङो ना गुरहैनोसै। जानो हाला आंखौ हांसोनोसो हैनोसै।
Ada uitke एसे खमायनांगौ ना ओंखायनो थाखायनोथ' बिसोरो आरो मोखां बुन्दाखै मा बुन्दाखै गोदोनानिफ्राय सिनबाय दं मालाय ओमफ्राय मोखांनि फाख्रा गुरै सान्दुं जानो हाला बोथिया ना हमहैनोसै आङो जाबायदा आंजों अबेयाव ना हमफानानै नोंलाय बेलाव ओंखारबा मा जागोन ओइ ओइ कुनु कट्टा नाय मारि आरे नंगौ नै नोंखौसो होदोंना इदि हायदोंना पश पश नोंमायाव ना हमनांगौ मानसियानो हांगासिनो दङ रा ओइखौ नै आं मुसि माखाखौ माबानो नागिरदों बुनो नागिरदों आङो होरो होरो हले आं बुनि होलाय नै माबायदि बुयो आंखौ दानि होरो हाय ओइ डन्ट टाच मी थांनो नुवाखै नामा माबाजोब्बाय ए गथ' नुवाखै नामा मा जाजोबखो साया जाजोब्बाय एकदमबारे नै साया जानायखौ नुवाखै डन्ट टाच मी एकदमबारे सान्दुङानो गैलायलांला नै सान्दुङानो डन्ट टाच मी साला ओइ ना नांजागोन बोरो ओइ खिया बुनि आङो ओंखारनो ओइ खि गोरलै गलायलांगोन ओइ दहाय बुखाबाय खोमा माबाया आं बुला नैयो बुयो नै आखाइजोंनो बुना खानाय फिटौ दौ खालायनानै नै बाराबानो ओइ बाराबा आंजों नै जिबौआ फस आयु थासनो पिउ ओइ मोनो पानि हा मोनजाबा मा जागोन नुवाखै गुजुनाय मानसिया कि ओमफ्रायो ना हमनो आंजों लोगो नांदो साला ओमफ्राय नै लोगोफोर दहय आङो ना माबादोंमोन आरो ना सान्देगारजों बुरदोंमोन ओमफ्राय नै मानैसो मोनदों नास्रायानो बांसिन आरो ना आं दसेल' उरखादो ओरैनो बारा जाखाया नालाय साथाम न'खा नालाय ओमफ्राय दा नै जाबाय आरो ना फलजों जानोसै इखौ जि आराम सायथ'वाखैना आं दा बाथौ लगायनो गोनां नालाय ओमफ्राय नै जि गोथावनो गाइखेर सादों फिथाजों लादों आरो ना आं लोगोफोर लोंनो जि गोथावनो लोंखानोसै आरो आं दा नै जि टेस्टिनो माने साया बुरजा नालाय गिलासाव लादोंमोन आरो आं ना कापाव लायालासिनो जि गथाखा दैसो होखायाखै आरो आं गाइखेरजोंनो फुदुंखादो दै होआलासिनो सापात होना गोथावनो बेबो लोगो नांबाय आरो बाथौ लगायनो गोनां मोनालाय लांबाय आंना बेखौ जाखांनासो लगायनोसै ना ओमफ्राय खादों न'खौ साया बुरजाद्राय नै गिलाससो लाबाय आङो हामना नायबाय दङ ओमफ्राय दा बाथौ लगायनोसै आरो ना बेखौ जाखांनासो मोजां जाखाना गाज्रि जाबाय आं बिदि जानानै बाथौ लगायनो नागिरनाया थगाय थसि बाथोन देनो होलायबाय आं नै थगायनानै एखे थगाय थसि बिदिनो मावनो होआबाथाय मावथारा थगाय थसि देनो जाबाय आरो आंखौ ओमफ्राय नै दहायनि फलजों सिनायाखै फल संबाय दं आरो आं ओमफ्राय नै बे नाखौ होसननोसै आरो ना मानैसो मोननायखौ नाया फिसा फिसासो गोथाव जायो आरो गिदिरा गोथाव जाया बेयाव होसननोसै आरो नै जाबाय ओमफ्राय दा नै बाथोन देबाय फाइनालि ओंख्रिया दिनै एसे बुरजा जासिगोन आरो ना बिदिबा बेखिनियावनो दोनथ'लायनोसै आरो ना नेक्स्ट भिडिअ लोगो मोनलायगोन बाय बाय